खौरां बिजोंनि गेजेरजों दान्दिसे बाथ्रा एसे बुंनो साननाय जादों। बे बाथ्रायानो जाहैबाय जोंनि बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाइनि जि मोनसे खामानि मावबाय थानाय बा आवगायनाय, बेनि सोमोन्दै गोबाङानो मिथिनो लुबैदों, बाथ्रा बुंहरबाय थादों। दा बेखौ बुंनांगौआव नैबेनो बाथ्राया, जोङो जोंनिफ्राय जि मोनसे मावनो गोनां खामानि, मिसिं अट'नमास काउन्सिलनि बाथ्राखौ बुङोबा बावहाय जेंना गैला। देउरिफोरजोंबो जोंना देउरि अट'नमास काउन्सिलजोंबो जेंना गैला, लोगोसे सन'वाल अट'नमास काउन्सिलजोंबो जोंना जेंना गैला। दा जेंनाया ओरैनो एसे जों मोनथिनाय बा जोंनि खामानि मावनायाव एसे नुजाबावदों, बेयो टिवा अट'नमास काउन्सिलखौ लानानैहाय। बेबो जोबनाय लामायाव फैबाय। मानगोनां जोंनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा बावहाय खामानि मावगासिनो दं। जोंनि EM बिथांमोन बा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, जिल्ला आफादनि दैदेनगिरिफोर बा गोबां जिल्लायावनो बे खामानिखौ ज' ज' मावनानै फोजोबनायनि लामायाव फैगासिनो दङ। दा बाथ्रा मोनसे नैबे फैबाय थादों, बावहाय जोंनि गामिखौ फोसावनायनि बिथिङावहाय बा गामि फोसावनायखौ सोरखारा खालामनो थांनायाव जेंनाया एसे राभा हासं अट'नमास काउन्सिलखौ लानानै दङ। बे जेंनायानो जाहैबाय राभा अट'नमास काउन्सिल बा राभा हासंखौ सोरखारा सिक्स सिडुल प्रभिजननि सिङावहाय मोनसे गोख्रों खुंथायाव लांनो नाजानायनि बाथ्रा बा बेखौ थांखियाव दङ होननानै जों मिथिनो मोन्दों बा जोंनो फोरमायदों सोरखारा। दा जोंनो बेखौहाय बुंनायाव गवालपारा जिल्ला आरो साउथ कामरुप जिल्ला, बे मोननै जिल्लानि जेंनाखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद बा जों मोनसे बाथ्राखौ बुंबोबाय थादों जोङो जे सिक्स सिडुला माब्ला जायो जों बुंनो हाया। सरकारा थांखि लानो हागौ बा लादों, बेखौ जों welcome खालामो, जों मोजां मोनो। नाथायबा जेब्लासिम सिक्स सिडुला जाया अब्लासिम जों जेरावहाय बिटिसिनि बायजोआव बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाइ मोनबाय, बे खुंथायाव थानो मोननांगौ, बे जोंनि बर' रायजोनि सेन्टिमेन्टनि बाथ्रा। दा बे सेन्टिमेन्टखौ जों बाख्नायनांगोन, मानोना जोङो जयै थानो लुबैयो, जयै जौगानायखौ लुबैयो, जायखि बे मोनाथों मानो। दा बे थांखिजों खामानिफोरखौ मावनो आवगायलायनायबो जादों आरो बुंनायबो जादों। ओंखायनो सोरखारजों रायलायनायनि थांखि दङमोन 22 अक्ट'आव, नैबे दा सोलिबाय थानाय आगस्ट दाननि 22 अक्ट'आव रायलायनो गोनांमोन। नाथाय गिबि मन्थ्रि बिथाङा गावहा झारखान्डआव बिसायख'थिनि मोनसे बिबान होजानायलाय बिथाङा समखौ एसे फावसायना लाबाय। आरो बिथाङा बुंदों 27, 28, 29 बे सानथामनि बबेबा सानसेखौ सम होनानै बे जेंनाखौ रायलायगोन होननानै बिथाङा बुंदों। दा जोङो नेनानै थानांगोन आरो आसामनि गिबि मन्थ्रिया मा बुङो बेखौ जों खोनासंथारनांगोन आरो जोङो खोनासंनो बयबो लुबैनानैबो दङ। ओंखायनो राभा हासं आरो जिल्ला हिसाबै गवालपारा आरो साउथ कामरुप जिल्ला, बे मोननै जिल्लानि बर'फोरखौ आंनि खावलायनाय बे थागोन, बाराद्राय गोसोफोरखौहाय जोङो इमसनाव लांनाया थिग नङा। सेन्टिमेन्ट दं होननानै इमसन जानानै बाथ्राफोरखौ बुंलाबायनायखौ एसे जों हमथालायनानै सावरायलायनायनि गेजेरजों सुस्रांनाय लामाखौ जों थारैनो दिहुननो हागोनखौ जों नुहुरदों। मानोना आं बेखौ बुंनो लुबैगोन जे जों रावखौबो गारनानै बा सोरखौबा सिखोमानानै माबा मोनसे जोङो हासिल खालामनो लुबैयाखै। जोङो बयबो बर' हिसाबै गोदोनिफ्रायनो सोमावसारबोदों आरो बुंनो थाङोबा जोङो खौसेथिखौ बिथा खालामनानै खामानि मावनो लुबैनायखौ खौसेथि बर' सुबुं आफादा आगुनिफ्रायनो खोन्थाबोबाय थादोंमोन। दिनैबो जोङो खौसेथिजों थांनो थाखायनो जेसे हायो जों नाजालायगासिनो दं, सावरायलायगासिनो दं आरो हाबा मावगासिनो दं फोथारावहाय। दा आंनि खावलायनाया बे थागोन। दा जायखि जेखि जाया फैगासिनो थानाय सम, बे समावहाय जों बर' हिसाबै बोरैहाय जों गसंथानो, जयै बोरै थांनो हानो, बे साननायानो बा मावनाय गोनां बिबाना जोंना बेनोखा जेरावहाय। ओंखायनो रावबो बावहाय सोरखौबा डिप्राइभ खालामनानै नाथ्रोदनानै माबा मोनसे मुलाम्फा हासिल खालामनायनि बाथ्रा जों साननाय जायाखै। आरो बेखौ सानदोंबा गोरोन्थि होननानै आं बुंनो लुबैगोन। आरो बिदि साननाया थिग नङा। मोगा मोगि सम सम फैनानैबो रायलायनो हायो। गोबां बाथ्राफोरखौ खोनानायनि गेजेरजों मिडियायाव बाथ्राफोरखौ बांद्राय बांसावनानै बुंनायफ्राबो आं गाहाम जागोन बायदि नुवा। आरो सुथुरा बेवहाय खाबुसो लासिनायनि मोनसे लामा थायो, बेफोर खाबुखौ जों होनोबो नाङा। दा आंनि खावलायनाय बे थाबाय। दा बेजों लोगोसे आं मोनसे बाथ्रा एसे बुंफानो लुबैगोन जे दिनै जोङो बड'फानि गिदिर गिदिर बाथ्रानि बा बड'फाया जोंनो होलांनाय मोन्थोरनि गोबां मानसियानो गिदिर गिदिर बाथ्रा बुङो। खौसेथिनि बाथ्रा बुङो, खौसे जानांगौ बर' हारियाव, बेथ' नंगौ, सैथो बाथ्रा, खौसे जानांगौ। दा बुंनाय आरो मावनाय, मोगथां मावनाय, बियो जोंनि गेजेराव फारागा सम सम आरो नुजाफिनबाय थादों। दा जि मोनसे खौसेथिनि दोहौ फैदों, बे दोहौ फैनाया रायजो राजाथ' मोजां मोनदों खोनानानै, नाथाय गुबैयै जाफुंहैनाया बोरै जागोन, बे एसे साननो गोनां बाथ्रा। आरो आंनि बाथ्राखौ बुङोबा, खौसेथिनि जि मोनसे खौसेथिनि लामायाव लाबोनाय बा खौसेथि जानांगौनि खामानि मावनायनि बाथ्राखौ आंनाव बुङोबा बा आंनाव सोङोबा, आं बेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो मोगथां खामानि मावनायखौ जेब्ला फोसावनानै लानाया सिगां जायो, आंहा गिनाय थायो जे बेवहाय जेंना फैगोन नामा। ओंखायनो खामानि मावनाया सिंजों बेयो गोरा जानांगौ। गोजोर जानो थाखाय मोनसे बिथांखियाव मोजाङै सिगाङोबा बेयो जाफुंहैनाया, मोगथाङाव महर मोनहैनाया बे मिजिंथिनो हायो। नाथाय दा खौरां बिजोङाव बा समाजारि खौरां बिजोङाव बांद्राय आखाइ बेरफ्रुनाय बायदि बेरफ्रुनाय लोगो लोगो आं सानो बेवहाय सुथुरनि नोजोराबो जे गोग्लैनाय नङा, बेखौथ' बुंनोबो हाया। ओंखायनो जोङो हानायसेबां जोंनि खौसेथिनि खामानि मावनांगौबा बड'फानि जि मोनसे जोंनो होलांनाय मोन्थोरनि बा जोंनो होलांनाय फोरोंलांनाय बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि जे बाथ्रा, बेफोरखौ बुंनाया खुगायाव गोरलैसै बा जों बुंलायलायोबो, नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव जिबायदि जेंना जेथोजों मोगा मोगि जानांबाय थादों, बेफोर बाथ्राफ्रा जिंगासियो जोंखौ। दा ओरैनोथ' जोंनि लामायाथ' दोंसेयानोल'मोन, जोंहा लामाया हारिखौ रैखाथि थामोनथा होनायनि, नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव जिबायदि जेंना जेथोजों मोगा मोगि जानांबाय थादों, बेफोर बाथ्राफ्रा जिंगासियो जोंखौ। दा ओरैनोथ' जोंनि लामायाथ' दोंसेयानोल'मोन, जोंहा लामाया हारिखौ रैखाथि थामोनथा होनायनि। दा जों दिनैहाय राजखान्थि गोहो फैनाय लोगो लोगो जोंनि गेजेराव गोबां गावस्रानायबो फैबाय। बेयो दुखुनांथाव बाथ्रा। दा जायखि जेखि जाया, नाजानाया थायोबा सानसे माबा मोनसे मोजां सानबो फैगोन, बेखौ जों मिजिंथिनो हायो। दा बे मिजिंजों जोङो खामानिखौ मावनांगोन, आवगायलांबाय थानांगोन। दा बेखौ जोङो बोरैहाय उनाव महर होयो, बे जोंनि सायाव बा जायफ्रा दिनैहाय खामानि मावगासिनो दं फोथाराव, माहारियारि आफादफोरनि बिबानाव थानानै, राजखान्थिनि बिबानाव थानानै, बे गेदेमा दैदेनगिरि सुबुंफोरनि सायाव थागोन बिबाना। रायजो राजायाथ' थिगानो दं, रायजो राजाखौ दाय दस होनाय जेबो लामा गैया। रायजो राजाया बयबो लुबैयो खौसेथिखौ आरो हारि हिसाबै थांनानै थानो, गाबथानो जयै, बेखौ लुबैनाया बयहाबो दङ। दा बे सैथो बाथ्रा। दा बेजों लोगोसे आं नैबे बाथ्राखौ बुंनो लुबैगोन, फैगौ 25 अक्ट' आगष्ट दाननि 2024, जोंनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्व दैमारिया फैगोननि बाथ्रा मोनथिहरदों, जोंनो खोन्थाहरदों। बिथाङा बेरायफैगोन, जोंनि बेवहायबो हाबफैगोन। जोंनि ओरैनोथ' बर' कचारि अनसाय गावहां खुंथाइ मोननायनि गुदियावथ' जोंखौ दैदेनबोनाया बा जोंनो लामा खोन्थाबोनायाथ' मानगोनां बिस्व दैमारि बिथांखौनो जों बुंनांगोन। दा बेखौ बिथा खालामनानै बा बिस्व दैमारिनि बाथ्राखौ जेब्ला जों सावरायनो गोनां जायो, बिस्व दैमारि बिथाङा माखासे खामानि जेरै मावना खोन्थादों, जोंथ' हाखायाखै। दिनै आसामनि आयेन आफादनि दरखं मोखां लामा लांगोनायाव जोङो बर' रावजों लिरनानै लांगोनायाव जि लिरनाय, बेखौबो जों नुनो मोननाय जायो। आरो आसाम एसेमब्लिनि सिङावहाय जि मोनसे थासारिखौ बे बानायदों, बर' रावखौ लानानैबो दिनै जोङो बर' रावा भारत संबिजिरनि दाइनथि फारियाव हाबखाबाय, सोजाखाबाय हिसाबै बेखौ दिनै आसाम एसेमब्लियाव जेब्ला जुथुम जायो, आसाम एसेमब्लिनि सेसन जिरायो, बेवहाय बर' रावजोंबो जोङो बाथ्रा बुंनो हानायनि खाबु जाबाय आरो बेखौ राव सोलायनायनि खाबु खालामना होबाय। बेफोर खामानिखौ बिथाङा मावदों, रावबोआनो मावनो हायाखैमोन फारसेथिं। दा आं बुंनो लुबैनाया बेसो, बिथांखौ बाख्नायनायनि बाथ्रा नङा बे, खिन्थु जाय खामानिखौ मावदों, सैथो खामानिखौ मावदों, नंगुबै खामानिखौ मावदों, बेखौथ' जोंबो बुंनांगोन, नङा होमबा, जे बेयो बिदि बिदि मावदों। नाथाय गाहाम खामानि मावनायखौबो, मोजां खामानि मावनायखौबो जों बाख्नायनोबो नागिरा। दा बावहाय आं नैबेखौ बुंनो लुबैयो, जों जेब्लासिम सैथोखौ गनायनो थियारि जाया, सैथोखौ सिखोमानो नाजाबाय थायो, आसे बेवहाय जेंना फैबाय थागोन। गुबै सैथोखौ लानानै जेब्ला खामानि मावनो नागिरा जोङो आरो सैथोखौ सिखोमानानै जोङो नंखायनि साया लायो, अब्लानो जोंनाव जेंना फैनायनि खाबु थागोन। ओंखायनो आं बुंनो लुबैनाया बे, दिनै खौरां बिजोङाव नुनाय जादों सोरबा सोरबा। खन्थाइबो आवरायदों आरो फोथायखेबस' होननानै मुं सुनो नागिरदों। गुबै सैथोआ सिङाव मामाद बेखौ मोनथिग्रोनायनि गोनांथि दङ। बेखौ मोनथियालासेनो सोरबा सासे सुबुंखौ फोथायखेबस' होननानै बुंग्रोनायखौ आं मोजां मोननाय नङा। आरो बेनि थाखाय आङो बुंनो लुबैगोन, खावलायनो लुबैगोन जे नंगौ, जोङो दिनै राजखान्थिनि फोथाराव दङ हिसाबैहाय जोङो दोंसे लामाजों ज'बो थांनाय नङा। नाथाय बिब्दि होननानै हारि सिबिनायनिफ्राय गोजानाव थागोन, बेखौबोथ' बुंनाय जाया। राजखान्थि हान्जाया आलादा जानो हागौ, बेनि आइडिअल'जि, प्रिन्सिपला आलादा जानो हागौ। जाय राजखान्थि हान्जायावनो थायाथों मानो, बे राजखान्थि हान्जायाव थानानै हारिखौ दैदेननायनि, हारिनि मोजां खामानि मावनायनि बाथ्राफोरखौ साननो बा मावनो थाखाय सिगांलांनायासो, जोङो नाजानायासो गिदिर बाथ्रा। दा बिजेपि जाथारजोबनानै सोरबाया माबा मोनसे साननो हागौ, बिजेपि जायोबा जोंनि हारिया मावनो हानाय नङा, जोंनि हारिया गोबां दिगावनो सौथुगोन। सोरनिबा सोरनिबा साननायाबो बे जानोबो हागौ, आं बेखौ नंखायबो बुङा। नाथाय आरो फारसेथिं बिजेपि जानानै जे मावनो हाया, बेबोथ' नङाना, बेबोथ' नङा। दिनै आसामनि गासै इसुफोरखौनो लानानैहाय मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बोरैहाय मावदों बिजेपियाव थानानै, बा दिनै असमिया हारिनि जानानै जाय सुबुंफ्रा आसामखौ दिनैहाय दैदेनगासिनो दङ बा सामलायगासिनो दङ, बेखौथ' जोंबो नुबायना लोगोआव थाफानानै। जोंबोथ' आसामनि बासिन्दा, माने थागिरि आरोखि। जोंबो असमियाव होनो बाखिन्दा, जोङो आसामनि बाखिन्दा, असमियानि माने रावावहाय बाखिन्दा होनो, जों थाजेनगिरि। दा बेखौ नायोबा जों नुबाय, माने बिजेपियाव थानानै खामानि मावनायखौ जों गनायनो हाथारा, बे रोखोमजोंबोथ' जों थांनो हानाय नङा दिनैनि समावहाय, जेराव दिनैहाय बिटिसिखौ सामलायनायावनो बिजेपिजों जोङो आखाइ हमलायनोबो गोनां जादों। बे जाबाय राजखान्थिनि थासारि। बेयो जों लुबैया, नाथाय जायो बेबायदि। दा बावहाय जोङो आंनि खावलायनो लुबैनाय नैबे बाथ्राया, दहायसो एसे सिगाङाव बुंनाय बाथ्रा, जोङो सोरनिबा मोजांखौ मोजांबो बुंनो हागोन, सोरबा दैदेनगिरिया मोजां बिहोमा होनायखौबो जों बेखौ सिमान जानांगोन। नाथाय जोङो सिखार खालामबा सिमान जालायनो नागिरा, जोङो बावहाय मालाबा मालाबा दुखु मोनलायनो गोनां जायो, बेखौबो नुबोनाय जादों। दा बै समनि दैदेनगिरिफ्रा सोमावसारनायाव बाहागो लानानै जोंनो मा बिहोमा होदोंमोन, हारियाव मा बिहोमा होदोंमोन, बे आलादा बाथ्रा। दिनैनि समावहाय जाय दैदेनगिरिफ्रा बिहोमा होदों, बै समनि थासारिजों दिनैनि थासारिजोंथ' गोरोबा, फाराग थायो। दा बेवहाय जोङो, नाथायबा आंनि बुंनो लुबैनाया बेखौनो बुंनो लुबैयो, फाराग दङब्लाबो बे फारागनि गेजेराव जोङो गोदोनि दैदेनगिरिखौ जों मान होनो रोंनांगोन, मानोना बिथांमोनानो जोंनो लामा दिन्थिजेनदों। नाथाय दिनै बिथांमोनखौ सम सम खौरां बिजोङाव गोबां गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनाय, बेफोरखौ खोनायोबा जों दुखु मोनो। माने बिथांमोननि बिहोमा होनायजों जों समान बिहोमा होनो हादों होननानै बुङोबा, बे आं बावहाय गनायनो गोब्राब मोनो। मानोना बिथांमोनहा जाय थासारियाव जेबोआनो गैयामोन आरो जाय समावहाय बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे माबाजोंहाय गुबुन हारिया, सुथुर हारिया खामानि मावदोंमोन, बे समाव गसंथानानै खामानि मावबोनाया गोरलै बाथ्रा नङामोन। नाथाय दिनैनि समनि थासारिया आलादा। दा बे समावबो जोंनि दैदेनगिरिखौबो जों मान होलायाबा, जोङो गावनि होननानै जोङो साननानै, नाथाय दिनैनि समनि थासारिया आलादा। दा बे समावबो जोंनि दैदेनगिरिखौबो जों मान होलायाबा, जोङो गावनि होननानै जोङो साननानै सोमोन्दोफोरखौ मोजां लाखिलायनानै बाथ्रा बुंलायाबा, बियो इयुन जोलैनो जों मा खोन्थानो नागिरदों, मोनसे सोंनाय फैयो। इयुन जोलैयाबोथ' गनायै मोनसे माबाजों थांगोन ना, गोदोनि दैदेनगिरिफोरनि सायाव बे रोखोम जानायनि मोनसे लामाखौ नुनाय जायो। ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन जे जोंनि दैदेनगिरिखौ जों गनायलायनांगौ। नंगौ, माने खामानि मावनायाव फाराग दङबा, बबेबा गोरोन्थि जालायदोंबा, बेखौ सोंखारिनायबोथ' सोदोब बा बाथ्रा बाहायनायबोथ' सिमा थालायलाया होमबा? सिमा थालायलायो। बे सिमाखौ हमथालायनानै बा सिमायाव थानानै बाथ्रा बुंलायोबा मोजां जायो, बेखौ आं लुबैयो आरोखि। दा ओंखायनो एसे आगोलाव बुंनाय बाथ्रा, सोरखौबा फोथायखेबस' बुंनायनि सिगां बेनि सिङाव मा जामारदोंमोन, बे सैथोखौबोथ' नों मिथिना लाग्रोनांगोन ना। दा बेखौ मिथिजोबा लासेनो सोरखौबा फोथायखेबस' होननानै बुंलाबायनो थाङोबा, बेफोरो आङो गोरोबनाय बा गनायथाव बायदि मोना आरोखि। ओंखायनो आंनि खावलायनायबो थाबाय, रावबो हारिखौ फोजोबस्रांनाय खामानि मावनो नागिराखै, जेरावखि थायाथों मानो हारिनि मोजांखौ साननानै मा खामानि मावगासिनो दं। दिनै बिस्व दैमारिखौ खामानि मावाखै होननानै जों बुंनो हागोन नामा? जोंथ' हाया। आरो बिथांबायदि बिहोमा जों होनोनो हायाखै। आंथ' बुंनो लुबैयो आरोखि, सोरबाया मा बुङो आं बा मा बुजिदों आं बुंनो हाया। दा बिजिरनानै नायोबा मोजां, सैथो गुबै सैथोआ मा बेखौ बिजिरनानै नायनांगौ, आं खावलायनाय थाबाय। आरो बिथाङा जोंनावहाय फैगौ 25 अक्ट'आव जेराव सफैगोन, जोङो बिथांखौ बरायगोन। मानोना बिथाङानो जोंनि बर' कसारि अनसाय खुंथाइ मोननायनि गुदियाव बा सिगाङाव थानानै जोंखौ बै समाव दैदेनदोंमोन, बे सैथो बाथ्रा। दा ओंखायनो बिथाङा जोंनि थाखाय मा होदोंमोन बेखौथ' बाथ्राजों आं बुंजोबनो लुबैया, बांद्राय बुङोबा आरो दस्रा साननायनिबो खाबुबो थालायलाङो। ओंखायनो आङो बांद्रायबो बुंनाय नङा। बाथ्राया जाहैबाय सैथोआ बेनो जे बिस्व दैमारिनि दारैहाय बै समाव जे मोनसे समाव जोंनि लामाया गोथैबायमोन, बिथाङा जोंखौ हेफाजाब होदों आरो आबुं महर मोननायाव BKWC खौ आबुं महर मोननानै दाफुंनायाव बिथांनि गोबां बिहोमा दं, बेखौ आङो सिमान खालामो। गोजोन्थों।